केसरामसि आरो लाख लाख आसामनि गोरिब थाखोनि बेमारि सुबुंफोरनि थाखाय बे समाव आसाम सरकारा मोनसे गोजोनथाव खौरां लानानै फैदों। बे समाव आसाम सरकारनि सोरखारा जे फोसाव जानाय थामहिनबा मैया मोनसे केबिनेट जिरायदोंमोन आरो बे केबिनेट जिरायनायनि गेजेरजों बिथांमोना बिथांखि लायो जे आसामनि गोबां लाख लाख गोरिब थाखोनि जे सुबुंफोर गोरिब थाखोनि जे बेमारिफोर बे बेमारिफोरनि थाखाय बे समाव आसाम सरकारा केसलेस मेडिकेल बेनिफिट लानानै फैदों। थामहिनबा नोंथाङा बेसेन होनाङा लासिनो नोंथाङा फाहामथाय लानो हानायनि जे सुबिदा बे सुबिदाखौ आसाम सरकारा बे समाव आसाम सरकारनि जे मोनसे केबिनेट जिरायदोंमोन बे केबिनेट जिरायनायनि गेजेरजों बे बिथांखिखौ लादों। नंगौ नोंथांमोना थारखौनो खोनादों। बे समाव आसामनि लाख लाख गोरिब थाखोनि दुखुथिया बेमारि बिथांमोननि थाखाय बे समाव आसाम सरकारा केसलेस मेडिकेल बेनिफिट बे समाव लानानै फैदों। थामहिनबा नोंथाङा बेसेन होनाङालासिनो बा रां होनाङालासिनो नोंथाङा बे समाव फाहामथाय लानो हागोन। देहा फाहामसालि सरकारि बा बेसरकारि देहा फाहामसालियाव नोंथाङा बे सुबिदाखौ लानो हागोन। बे बिथांखिया मा नोंथांमोननि गेजेराव बड'लेण्ड बुब्लिया गिबि खेबनि थाखाय होनो नागिरदों। बे बेनिफिटआ मा आरो बे बेनिफिटनि जाहोनजों नोंथाङा बेसेबां रांसिम नोंथाङा बे समाव सोरखारनिफ्राय देहा फाहामथायनि थाखाय नोंथाङा मोननो हागोन केसलेस बेनिफिट। थामहिनबा नोंथाङा बे समाव नोंथांनो फोरमायनो नागिरदों जे बेसेबां मासुलसिम आरो बे बिथांखिया मा मैयानि जे आसामनि जे केबिनेट जिरायनाया बे बिथांखिखौ लादों आरो बे बिथांखिया मा आरो बेसेबां नोंथाङा बेनिफिटखौ मोननो हागोन। नोंथांमोननि गेजेराव बड'लेण्ड बुब्लिया गिबि थारनि थाखाय नोंथांमोननि गेजेराव होनो नागिरदों बे मुख्यमंत्री आयुष्मान असम योजना मुख्यमंत्री आयुष्मान असम योजना थामहिनबा MMAAAY मुख्यमंत्री आयुष्मान असम योजना बा बे योजनानि गेजेरजों नोंथाङा बेसेबां बेनिफिट मोनगोन। बे फ्लेक्सि प्रग्रामनि गेजेरजों नोंथाङा बेसेबां बेनिफिट मोनगोन बे समाव नोंथांमोननि गेजेराव फोरमायगोन। आरो बे मेडिकेल बा थामहिनबा केसलेस मेडिकेल बेनिफिटनि गेजेरजों नोंथाङा 5 लाखसिम नोंथाङा बे समाव सोरखारनिफ्राय मोननो हागोन बेनिफिट। सोरखारनिफ्राय नोंथाङा देहा फाहामथायनि थाखाय मोननो हागोन बे समाव 5 लाख आरो बे 5 लाखजों नोंथाङा सरकारि बा बेसरकारि देहा फाहामसालियाव नोंथाङा देहा फाहामथायखौ लानो हागोन। गासै आसामनि गासै 36 लाख न'खरनो बे समाव बे बेनिफिटखौ होनाय जागोन। थामहिनबा MMAAY मुख्यमंत्री आयुष्मान असम योजनानि गेजेरजों बे समाव नोंथाङा बे बेनिफिटखौ मोननो हागोन। गासै 36 लाख न'खरनो 5 लाख करै आसाम सरकारा होनायनि थाखाय बिथांखि लादों। मैयानि केबिनेट जिरायनायाव केबिनेटनि मोनसे जिरायखननायाव बे बिथांखिखौ लादों। थारैनो आसामनि लाख गोरिब थाखोनि जे न'खरफोर बे न'खरफोरनि थाखाय बे समाव गोजोनथाव खौरां आरो बे गोजोनथाव खौराङा बेनो जे आसामनि केबिनेट जिरायनायनि गेजेरजों मैयानि जिरायनायनि गेजेरजों मोनसे फ्लेक्सि प्रग्राम लादों। जाय फ्लेक्सि प्रग्रामनि गेजेरजों नोंथाङा जुदि बेमार जादोंबा नोंथाङा 5 लाखसिम नोंथाङा केसलेस बेनिफिट बा मेडिकेल बेनिफिट मोननो हागोन। थारैनो बेयो बाख्नायजाथाव हाबाफारि होननानै जों बुंनांगोन। जाय समाव गोरिब सुबुंफोरा बबेबा मोनसे देहा फाहामसालियाव थांनोब्ला गिबियावनो रांखावरिनि थाखाय थामहिनबा फैसानि थाखाय नोंथाङा गुबुन जायगाफोराव गावनि देहा फाहामथायखौ लानो हाया। गुबुन जायगाफोराव गिदिर बेराम जायोब्लाबो नोंथाङा फैसा गैयिनि थाखाय देहा फाहामथायखौ लानो हाया। आरो बे समावनो आसामनि गिबि मन्त्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्मानि दैदेननाय केबिनेटआ मैयानि जे जिरायनाया मोनसे बिथांखि लादों आरो बे बिथांखि बायदियै आसामनि 36 लाख न'खरनो बे समाव बे MMAAY थामहिनबा मुख्यमंत्री
आयुष्मान असम योजनानि गेजेरजों 5 लाख देहा फाहामथायनि थाखाय केशलेस मेडिकेल बेनिफिट होनाय जागोन आसाम सरकारा बेखौ गोजोनथाव खौरांखौ नोंथांमोननि गेजेराव बड'लेण्ड बुब्लिया होबाय। खुलुमबाय स्टुडिअ दं आङो राकेश रामसि आरो लाख आसामनि गोरिब थाखोनि बेमारि सुबुंफोरनि थाखाय बे समाव आसाम सरकारा मोनसे गोजोनथाव खौरां लानानै फैदों। बे समाव आसाम सरकारा जे फोसाव जानाय थामहिनबा मैया मोनसे केबिनेट जिरायदोंमोन आरो बे केबिनेट जिरायनायनि गेजेरजों बिथांमोना बिथांखि लायो जे आसामनि गोबां लाख गोरिब थाखोनि जे सुबुंफोर गोरिब थाखोनि जे बेमारिफोर बे बेमारिफोरनि थाखाय बे समाव आसाम सरकारा केशलेस मेडिकेल बेनिफिट लानानै फैदों। थामहिनबा नोंथाङा बेसेन होनाङा लासिनो नोंथाङा फाहामथाय लानो हानायनि जे सुबिदा बे सुबिदाखौ आसाम सरकारा बे समाव आसाम सरकारनि जे मोनसे केबिनेट जिरायदोंमोन बे केबिनेट जिरायनायनि गेजेरजों बे बिथांखिखौ लादों। नंगौ नोंथांमोना थारखौनो खोनादों। बे समाव आसामनि लाख गोरिब थाखोनि दुखुथिया बेमारि बिथांमोननि थाखाय बे समाव आसाम सरकारा केशलेस मेडिकेल बेनिफिट बे समाव लानानै फैदों। थामहिनबा नोंथाङा बेसेन होनाङालासिनो बा रां होनाङालासिनो नोंथाङा बे समाव फाहामथाय लानो हागोन। देहा फाहामसालि सरकारि बा बेसरकारि देहा फाहामसालियाव नोंथाङा बे सुबिदाखौ लानो हागोन। बे बिथांखिया मा नोंथांमोननि गेजेराव बड'लेण्ड बुब्लिया गिबि खेबनि थाखाय होनो नागिरदों। बे बेनिफिटआ मा आरो बे बेनिफिटनि जाहोनजों नोंथाङा बेसेबां रांसिम नोंथाङा बे समाव सोरखारनिफ्राय देहा फाहामथायनि थाखाय नोंथाङा मोननो हागोन केशलेस बेनिफिट। थामहिनबा नोंथाङा बे समाव नोंथांनो फोरमायनो नागिरदों जे बेसेबां मासुलसिम आरो बे बिथांखिया मा मैयानि जे आसामनि जे केबिनेट जिरायनाया बे बिथांखिखौ लादों आरो बे बिथांखिया मा आरो बेसेबां नोंथाङा बेनिफिटखौ मोननो हागोन नोंथांमोननि गेजेराव बड'लेण्ड बुब्लिया गिबि थारनि थाखाय नोंथांमोननि गेजेराव होनो नागिरदों। बे मुख्यमन्त्री आयुष्मान असम योजना मुख्यमन्त्री आयुष्मान असम योजना थामहिनबा MMAAAY मुख्यमन्त्री आयुष्मान असम योजना बे योजनानि गेजेरजों नोंथाङा बेसेबां बेनिफिट मोनगोन बे फ्लेक्सि प्रग्रामनि गेजेरजों नोंथाङा बेसेबां बेनिफिट मोनगोन बे समाव नोंथांमोननि गेजेराव फोरमायगोन। आरो बे मेडिकेल बा थामहिनबा केशलेस मेडिकेल बेनिफिटनि गेजेरजों नोंथाङा 5 लाखसिम नोंथाङा बे समाव सोरखारनिफ्राय मोननो हागोन बेनिफिट। सोरखारनिफ्राय नोंथाङा देहा फाहामथायनि थाखाय मोननो हागोन बे समाव 5 लाख आरो बे 5 लाखजों नोंथाङा सरकारि बा बेसरकारि देहा फाहामसालियाव नोंथाङा देहा फाहामथायखौ लानो हागोन। गासै आसामनि गासै 36 लाख न'खरनो बे समाव बे बेनिफिटखौ होनाय जागोन। थामहिनबा MMAAAY मुख्यमन्त्री आयुष्मान असम योजनानि गेजेरजों बे समाव नोंथाङा बे बेनिफिटखौ मोननो हागोन। गासै 36 लाख न'खरनो 5 लाख करै आसाम सरकारा होनायनि थाखाय बिथांखि लादों। मैयानि केबिनेट जिरायनायाव केबिनेटनि मोनसे जिरायखननायाव बे बिथांखिखौ लादों। थारैनो आसामनि लाख गोरिब थाखोनि जे न'खरफोर बे न'खरफोरनि थाखाय बे समाव गोजोनथाव खौरां आरो बे गोजोनथाव खौराङा बेनो जे आसामनि केबिनेट जिरायनायनि गेजेरजों मैयानि जिरायनायनि गेजेरजों मोनसे फ्लेक्सि प्रग्राम लादों। जाय फ्लेक्सि प्रग्रामनि गेजेरजों नोंथाङा जुदि बेमार जादोंबा नोंथाङा 5 लाखसिम नोंथाङा केशलेस बेनिफिट बा मेडिकेल बेनिफिट मोननो हागोन। थारैनो बेयो बाख्नायजाथाव हाबाफारि होननानै जों बुंनांगोन। जाय समाव गोरिब सुबुंफोरा बबेबा मोनसे देहा फाहामसालियाव थांनोब्ला गिबियावनो रांखावरिनि थाखाय थामहिनबा फैसानि थाखाय नोंथाङा गुबुन जायगाफोराव गावनि देहा फाहामथायखौ लानो हाया। गुबुन जायगाफोराव गिदिर बेराम जायोब्लाबो नोंथाङा देहा
फैसा गैयिनि थाखाय देहा फाहामथायखौ लानो हाया आरो बे समावनो आसामनि गिबि मन्त्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्मानि दैदेननाय केबिनेटआ मैयानि जे जिरायनाय बे जिरायनाया मोनसे बिथांखि लादों आरो बे बिथांखि बायदियै आसामनि 36 लाख नखरनो बे समाव बे MMAAY थामहिनबा मुख्यमंत्री आयुष्मान असम योजनानि गेजेरजों 5 लाख देहा फाहामथायनि थाखाय केशलेस मेडिकेल बेनिफिट होनाय जागोन आसाम सरकारा बेखौ गोजोनथाव खौरांखौ नोंथांमोननि गेजेराव बड'लेण्ड बुब्लिया होबाय। खुलुमबाय स्टुडिअ दं आङो राकेश रामसि आरो लाख आसामनि गोरिब थाखोनि बेमारि सुबुंफोरनि थाखाय बे समाव आसाम सरकारा मोनसे गोजोनथाव खौरां लानानै फैदों। बे समाव आसाम सरकारा जे फोसाव जानाय थामहिनबा मैया मोनसे केबिनेट जिरायदोंमोन आरो बे केबिनेट जिरायनायनि गेजेरजों बिथांमोना बिथांखि लायो जे आसामनि गोबां लाख गोरिब थाखोनि जे सुबुंफोर गोरिब थाखोनि जे बेमारिफोर बे बेमारिफोरनि थाखाय बे समाव आसाम सरकारा केशलेस मेडिकेल बेनिफिट लानानै फैदों। थामहिनबा नोंथाङा बेसेन होनाङालासिनो नोंथाङा फाहामथाय लानो हानायनि जे सुबिदा बे सुबिदाखौ आसाम सरकारा बे समाव आसाम सरकारनि जे मोनसे केबिनेट जिरायदोंमोन बे केबिनेट जिरायनायनि गेजेरजों बे बिथांखिखौ लादों। नंगौ नोंथांमोना थारखौनो खोनादों। बे समाव आसामनि लाख गोरिब थाखोनि दुखुथिया बेमारि बिथांमोननि थाखाय बे समाव आसाम सरकारा केशलेस मेडिकेल बेनिफिट बे समाव लानानै फैदों। थामहिनबा नोंथाङा बेसेन होनाङालासिनो बा रां होनाङालासिनो नोंथाङा बे समाव फाहामथाय लानो हागोन। देहा फाहामसालि सरकारि बा बेसरकारि देहा फाहामसालियाव नोंथाङा बे सुबिदाखौ लानो हागोन। बे बिथांखिया मा नोंथांमोननि गेजेराव बड'लेण्ड बुब्लिया गिबि खेबनि थाखाय होनो नागिरदों। बे बेनिफिटआ मा आरो बे बेनिफिटनि जाहोनजों नोंथाङा बेसेबां रांसिम नोंथाङा बे समाव सोरखारनिफ्राय देहा फाहामथायनि थाखाय नोंथाङा मोननो हागोन केशलेस बेनिफिट। थामहिनबा नोंथाङा बे समाव नोंथांनो फोरमायनो नागिरदों जे बेसेबां मासुलसिम आरो बे बिथांखिया मा मैयानि जे आसामनि जे केबिनेट जिरायनाया बे बिथांखिखौ लादों आरो बे बिथांखिया मा आरो बेसेबां नोंथाङा बेनिफिटखौ मोननो हागोन नोंथांमोननि गेजेराव बड'लेण्ड बुब्लिया गिबि थारनि थाखाय नोंथांमोननि गेजेराव होनो नागिरदों। बे मुख्यमंत्री आयुष्मान असम योजना मुख्यमंत्री आयुष्मान असम योजना थामहिनबा MMAAY मुख्यमंत्री आयुष्मान असम योजना बे योजनानि गेजेरजों नोंथाङा बेसेबां बेनिफिट मोनगोन बे फ्लेक्सि प्रग्रामनि गेजेरजों नोंथाङा बेसेबां बेनिफिट मोनगोन बे समाव नोंथांमोननि गेजेराव फोरमायगोन। आरो बे मेडिकेल बा थामहिनबा केशलेस मेडिकेल बेनिफिटनि गेजेरजों नोंथाङा 5 लाखसिम नोंथाङा बे समाव सोरखारनिफ्राय मोननो हागोन बेनिफिट। सोरखारनिफ्राय नोंथाङा देहा फाहामथायनि थाखाय मोननो हागोन बे समाव 5 लाख आरो बे 5 लाखजों नोंथाङा सरकारि बा मेडिकेल बा थामहिनबा केशलेस मेडिकेल बेनिफिटनि गेजेरजों नोंथाङा 5 लाखसिम नोंथाङा बे समाव सोरखारनिफ्राय मोननो हागोन बेनिफिट। सोरखारनिफ्राय नोंथाङा देहा फाहामथायनि थाखाय मोननो हागोन बे समाव 5 लाख आरो बे 5 लाखजों नोंथाङा सरकारि बा बेसरकारि देहा फाहामसालियाव नोंथाङा देहा फाहामथायखौ लानो हागोन। गासै आसामनि गासै 36 लाख नखरनो बे समाव बे बेनिफिटखौ होनाय जागोन। थामहिनबा MMAAY मुख्यमंत्री आयुष्मान असम योजनानि गेजेरजों बे समाव नोंथाङा बे बेनिफिटखौ मोननो हागोन। गासै 36 लाख नखरनो 5 लाख करै आसाम सरकारा होनायनि थाखाय बिथांखि लादों। मैयानि केबिनेट जिरायनायाव केबिनेटनि मोनसे जिरायखननायाव बे बिथांखिखौ लादों। थारैनो आसामनि लाख गोरिब थाखोनि जे नखरफोर बे नखरफोरनि थाखाय बे समाव गोजोनथाव खौरां आरो बे गोजोनथाव खौराङा बेनो जे आसामनि
केबिनेट जिरायनायनि गेजेरजों मैयानि जिरायनायनि गेजेरजों मोनसे फ्लेक्सि प्रग्राम लादों जाय फ्लेक्सि प्रग्रामनि गेजेरजों नोंथाङा जुदि बेमार जादोंबा नोंथाङा 5 लाखसिम नोंथाङा केशलेस बेनिफिट बा मेडिकेल बेनिफिट मोननो हागोन थारैनो बेयो बाखनायजाथाव हाबाफारि होननानै जों बुंनांगोन जाय समाव गोरिब सुबुंफोरा बबेबा मोनसे देहा फाहामसालियाव थांनोब्ला गिबियावनो रांखावरिनि थाखाय थामहिनबा फैसानि थाखाय नोंथाङा गुबुन जायगाफोराव देहा फाहामथाय गावनि देहा फाहामथायखौ लानो हाया गुबुन जायगाफोराव गिदिर बेराम जायोब्लाबो नोंथाङा फैसा गैयिनि थाखाय देहा फाहामथायखौ लानो हाया आरो बे समावनो आसामनि गिबि मन्त्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्मानि दैदेननाय केबिनेटआ मैयानि जे जिरायनाय बे जिरायनाया मोनसे बिथांखि लादों आरो बे बिथांखि बायदियै आसामनि 36 लाख नखरनो बे समाव बे MMAAY थामहिनबा मुख्यमन्त्रि आयुष्मान असम योजनानि गेजेरजों 5 लाख देहा फाहामथायनि थाखाय केशलेस मेडिकेल बेनिफिट होनाय जागोन आसाम सरकारा बेखौ गोजोनथाव खौरां